बे शान्तिनगर 1 नम्बर 2 नम्बर वार्डनिफ्राय गोदान भटार्सफोर दिनै आंजों 50 जन जयेन जादों सेंग्रा सिख्ला आरो माखासेयाथ' आंनि मानसिखाजोब दा जेसेबां सेंग्राफोर दं दा बिजेपिआव बिथांमोना आंजों दिनैहाय जयेन जाबाय सिख्लाफ्राबो जयेन जाबाय बिथांमोना गासिबो देग्लाय भट होनो मोनजोबगोन आरो आंथ' 100% रायजो राजा बुंनाय बियो रायजो राजासो भट होनानै देरहाहोगोन आं बुंनानैथ' देरहाया दा नोंथांमोनाबो नुगासिनो दं मिडियानि मानसिफ्रा आंनि बे मानसिफोरनि बे जयेन जानाय हाबाफारि मिथिं दावथेन बेसेबां मानसि लैहोर लैहोर फैयो दिनैबो बे 1 नम्बर 2 नम्बराव रावबो पार्टि गैला एसेल'थारसै बिपिएफआ मा मोननो बेलाय 400 मोनगोन इउपिपिएलआ 250 मोनगोन गासिबो बे आंनि भटजोब दा आं रासिन होबाय दिनैनि दिनाव आंहा 30,000 भट दं 10,000 माइनास खालामबाबो आं 20,000 मोनो भट देरहानो मानो सिनख'निया जागोन नालाय 16,500 भट मोनबानो बेनो उइनार बाव खुनु आरो गोनो गोथो गैया बेसेबाङाथ' दानो जाथ'वा आंनो मालायबादि 4,000 लानानै देरहागोन आं बुङा मानो होनबा बेखौ फाइनालावसो मिथिगोन फाइनाला जाथ'वाखै 22 तारिखआव जेब्ला भट सोगोन अब्ला मिथिगोन बेखौ रावबो हमथानो हाया गासिबो आंनिनो मानसिखा आं 100% देरहायो बर'फ्रा जुदि आंखौ बिजेपिआव थांनायखौ गाज्रि मोनदोंब्लाबो आं देरहाखायो मानो होनबा बर'जों हारसाजों समान समान भट दंखायो नङा होमबा खिन्थु बर'फ्रा बुङो जे बिजेपिआ हारसा पार्टि बे इउपिपिएल बिपिएफआव हारसाफोर गैया नामा दिनै आरो चिफ मिनिस्टारा दिनैहाय बिजेपि सरकार जायोब्ला 20,000 कोटिनिबो बारा बाव डेभेलपनि थाखाय खामानि मावनो नागिरदों बे सरकाराव जुदि होयोब्ला डेभेलप जानायखौ जुदि लुगैयोब्ला बर'फ्राबो लैहोर लैहोर राजिब बांगालनो भट होनाया बे बिराद गोनांथार फुरा डेभेलप खालामगोन जा चिफ मिनिस्टार सारनि गेरेन्टि दङ प्रत्येकटा मन्दिराव प्रत्येकटा जिखुनु धर्म स्थान जाया 5 लाख होगोन आरो अरुणोदय 5 लाख मानसिनो महिलानो होगोन अटमिता सिखारियावनो 5 लाख होगोन आरो 20,000 करोड़निबो बाराबाव थाखा बाहायगोन नाथाय ओंखायनो आङो बनरगाव ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो शिबा हाग्रामा सारानो जा बा प्रमद सारानो जा खिन्थु बनरगाव हिसाबै आङो देरहासारनाया खाथां आरो आंहा डाइरेक्ट बिजेपिजों लिंक थानाय हिसाबै आंहा बिजेपि जानानै आंनि जायनाखि भटार्सफोरखौ आं बेखौ नायनो हायो आरो ओंखायनो आंनो होयोब्ला मोजां होननानै आं रायजो राजाफोरखौ बनरगावनिखौ खावलायदों